이런 프로그램을 오죽하나 가신다고 সকলে শুনি আছে যে প্রিপেয়ার হলে প্রিপেয়ার আৰু আপোনাৰ লগত আলোচনা কৰি আছে বুলি না আলোচনা কৰি আছে হয় এইটো ঠিকই আছে আলোচনা কৰি আছে আলোচনাটো এতিয়ালৈকে ফাইনাল পৰ্যায়লৈকে আহাৰ পোৱা নাই হয় আলোচনা কৰি আছে কিন্তু ফাইনাল পৰ্যায়ত আহিব পৰা নাই এতিয়ালৈকে আলোচনাটো কণ্টিনিউ চলি আছে আমি কৈছো আপসু আৰু ইউপিপিএলত আমি কৈছো যে আমি পাৰ্টি একটাই হ'ব লাগে দুটা আৰু থাকিব নালাগে বুলি আমি অনুৰোধ কৰিছো পাৰ্টি এটাই হ'ব লাগে বুলি পাৰ্টি একটা হ'লে সকলো কাৰণে ভাল আমাৰ মাজত আৰু কাজিয়া নহ'ব সেইটো আমি বিচাৰিছো প্ৰিপেয়াৰ কৰিব পৰা তাৰমানে প্ৰিপেয়াৰ একটাই দল হ'ব লাগে আৰু আমাৰ মাজত দুটা দল থাকিব নালাগে বুলি আমি আপসু আৰু ইউপিপিএলক আমি কৈছো সেইখিনি কথা নিশ্চয় আপসুজৰ ইউপিপিএলৰ প্রিপেয়ার সাবধানে রাখতে হবে তো বন্ধুত্ব রাখা হয় এটা ভাবতে রাখি বা করবা কেনা কেনা দেওয়া বা রাইলেগেল নো প্রবায়া जोङो आबसुजोंबो रायलायगोन आरो बै इउपिपिएलजोंबो रायलायगोन ओमफ्राय जों बुंगोन पार्टिया मोनसेल' जानांगौ फैदो ज' जानानै खामानि मावफैगौ होननानै बुंगोन बेखिनिया रायलायनाया जागासिनो दं माला जोबगोन रायलायनाया बेखौ बुंथ'नो हाया बेखौ रायलायनाया जादों नंगौ मिथिबाय आंहा दाना मोनसे बर' प्रग्रामा बेयो मोननै जाबाय जेथिया मैया मोनसे जादों नङा खोनाबाय बिसोरो खोनाथारा बेयाव थाला गोबां बाथ्रा खाला सोर रायलाया रायलायदोंब्रा नङा होमबा मैया मुसलपुराव मोनसे मुसलपुराव बरबुरि आसामनि सिनायाखौ आङो दाखालि खुनु आसामनि मोनसे सोलोंनाय डाइरेक्ट सिनेमा बुलायलायनाय माबा निउस बेखौ नायनो बै इंलिसनि बिराद मोजां बुलायनाय सिनेमा दं बेखौ डाइरेक्ट होफैखायो नायनाया दाखालि बेखौ नायो ओमफ्राय बै थिंजाय माबा माबि बिदेशि आजादिरा बेफोरखौ नायलाबाय थायो ओमफ्राय एखनबा बै दिल्लीनि दिल्ली बुस्थु नायदोल' ओरै आसामाव गैथ'आ दाखालि निउस नाया सिनेमाल' नायो दाखालि मोजां मोजां दा फैबाबो लास्ट कलेजसिम सिनेमा नायगासिनो फैजानो सिरियाव मिथिबाय इंलिस सिनेमाखौ नायना फैला बेबायदि आरोखि दा जायखिजाया जोङो रायज्लायदों एनडिपि जोङो थारमाने जेनेबा कभिडनाथ' जेनेबा जोङो रायलायाखै कभिडनिनो माखासे दैदेनगिरिफ्रा जोंजों रायलायदों जोंजों रायलायनायाव जोंजों रायलायनायाव जों बुंदों फै नोंथांमोना जों जुदि सरकारजों रायलायनो गोसोबा बा एनडिएफबिनि समस्याखौ समाधान खालामनो गोसोबा फै जों लामा खिन्थानो हायो आसाम सरकारजों रायलायनानै लाना थांगोन दिल्लीसिम दिल्लीयावबो रायलायना थिग खालामना होगोन बेफोर खोथाखौ जों बुंदों दा रायलाया जाहैबाय जोंजों रायलायखोमानाय बे धीरेन बर'मोना रायलायखोमाबाय नालाय जोंजों रायलायखोमानाय बायदि जाबायसोना जे मानो रायलायनांगौ हाग्रामाजों मानो रायलायनांगौ रायलायनायनिफ्राय होखारनायबो संगठननिफ्राय बिदिबा बे गुबुन बिथाङा तारमाने थैजासिम थालांबाय थासिगोनब्ला रायलायनाया मा भुल जादों सरकारजों रायलायनानै समाधान जानांगौ तारमाने गुबुन मथेबा सरकारजों रायलायनो नाङाखै एनडिएफबिआ रायलायनाया बिदि थाबाय थानांगौ नामा बिदिसो होननाय जाबाय रायलायनाया मा भुल जाखो जोंजों रायलायनाया जोंजों रायलायनानै जों बुंबाय हायो जोङो बिसोरखौ लाना थांगोन दिल्लीसिमबो लाना थांनो हायो आसाम सरकारनिसिमबो लाना थांनो हायो समाधान खालामनानै होनो हायो सरकार स्टेट एबा आलादा रायजो मोननाया सम्भब नङा जोङो राजनितिकभाबे गोख्रों नंथ'आ दाबो ओंखायनो दा आलादा रायजोनि गाहायाव भारत सरकारा मा होनो हायो बेखौसो रायलायनांगौ मडेलिटिखौ बानायनांगौ गोबां मानसिया जेलाव दङ दाबो गोबां मानसिया केस सोलिनानै दङ गोबां मानसिया दाबो जेलाव दङ
बेफोरखौ बख'नांगोन ना सुबुं खोथाखौ सिन्था खालामनांगोन जेरै मोनसे जौगानाय जेराव दङ आरो गोबां मावथिफोरा दाबो जेराव दङ एनायनि केसाव आरो माखासे साब्रै साबासोआ थैजासिम जेल जानांगौ होननानै हाइकर्टआ बुंनानै दङ बेफोरखौ जोङो एपर्ट खालामनायनि दारै बेफोर केसखौ जोङो गाहायाव नामायहोनो हागोन आरो जेलनिफ्राय बख'नो हागोन आरो गोबां सेंग्राफोर दङ केस गोनां जों बुंदों बेफोर केसखौ जोंनाबो दङ जोंनाबो सरकारजों एपर्ट खालामखांनायनि उनाव जोंनि बेफोर केसआ जोबलांजोबो गासैबो सुप्रिम कर्टआव सोजानो थांलायनांगोन जोंबो दा बेफोर केसआ जोबलांगोन फोजोबनानै लानो आरो 33 बोसोर जाबाय 33 years 33 बोसोर जाबाय केसआ दिनैसिमबो सरकारजों रायज्लायनानै जेबो आवगायहोनो हायाखै नोंसोर होगोन जुदि नोंसोर फैयोब्ला जोङो दावगाहोनो हायो खिन्थु गावखौलाय थास'लायबाथ' आं गैया होननांखाला बेफोर फोरबोखौ जोङो सिन्था खालामनो रोंनांगोन अनेक मानसिया जेराव दङ बिसोरखौ बख'नांगौ 33 बोसोर नङा होमबा 33 बोसोर जाबाय बिसोरो केसफोरा खालामनाया जायखिया खोथा नोङो नोंसोरथ' ओरैनो सानफ्रोमबो लोगो मोनलायबाय थायो सम सम बुंनानै हो सरकारजों रायज्लायनायाव थाफानांगौ होननानै सरकारजों रायज्लायनानै थाबनो समाधान खालामनानै लानांसिगौ नोंसोरो होननांगौ सेंग्राफोरखौ आरो आवगायसिनो मावला थांसै दिल्लीयाव रायज्लायनोसै एसे रायज्लायखांनायनि उनावनो मडेलिटि बानायसै गोबां सेंग्राफ्रा आर्मि सिआरपि बेफोराव थांनांगोन रिहाबिलिटेसना बेनो सिआरपि पुलिस आर्मि एसएसबि बिएसएफ ओरै बिएसएफआवबो बहुत थाङो बिएसएफनिफ्रायबो 1100 जन सिआरपि आर्मि एसएसबि बिएसएफ बेफोराव दंजोबो बिएसएफआबो सारिनार जाखांनायनि उनाव एप्रुभ खालामखांनायनि उनाव पुलिसफ्रा बेखौ रिक्रुट खालामनानै लानांगोन दा एनडिबिनिफ्रायबो माखासे मानसिया गोबाङानो पुलिस आर्मियाव थाहैनो मोनगोन साख्रि मोनगोन आरो जायफोर साख्रि लाया बिथांमोननो लन होनानै खामानि मावनो होगोन सरकारा ओरैनो डाइरेक्ट होनाय नङा लन सिस्टेमावसो होगोन मोजां जेब्ला 10 लाखआव 5 लाखआ ओरैनो 5 लाखआ लन बेबायदि जायफोर पुलिस आर्मि बा मिलिटारियाव थाङा बेबायदि सरकारा आसोल होगोन ओमफ्राय केसआ जोबथारनांगोन दा बेबायदि ओमफ्राय जेनेबा बिटिसिआव मा जादों जायाखै जों 15 बोसोर बिटिसिखौ नायनानै जों मिथिगौ बबेबा दफाखौ साबसिन खालामनांगोन बबेबा पस्टखौ बिटिसिनि एपनि बेफोरखौ जोङो थिग खालामलायनो हागोन